Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोन गासैखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो। जोङो दुब्लिबारियाव जुमब्रा जानो थांनो नागिरदों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ आंनि लोगोफोर ओमफ्राय बिनानावमोन दं आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। ना टेस्टि नंगौना नङालाय? थावा ब्र' थावा ओंखामानो गोथांसोदां बेलायनो फ्राइड राइस माइरङा रुनायामोन नै tiba Beda kan dulu. Bisa nih gitu, sial holu nih. थैयालै थैया आं बेखौ गियाखै मा गोदाव मानो नों थैनो गिबाय थायो नों थैबा ज' थैगोन ना जानानै दा बै फाग्ला बाबा मोनदोंलांनो बिदै हो बिदै नांलायबाय थानाय फाग्लाबाबो हाबाय चलो बिदै नेदोंहाय मा बुजालाय बेना बुजालाय ना बिदै नेदों नै हेनाया जागासिनो आं मेथाइ